गिबियावनो गासै बर' रायजो राजाखौ आंनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनाय थाबाय। थ' दिनैहाय आं माखासे खोथा इन्टारनेट बा जि सोलिफुबाय थादों, सोलिफुनाया बेनो एसे बुंनोबो एसे उसुबिदा नाङो, माबोरै बुंगोनथाय बाथ्राया। माने ओरैबायदि सिदायखौनो आं बुंनायसै, माने जाय लाना खारलायनाय, हौवायाबो हिनजावखौ लाना खारनाय, हिनजावाबो हौवाखौ लाना खारलायनाय, खिन्थु बिसोरो अलरेडि हौवानाबो हिनजाव गोनांखा, हिनजावनाबो फिसाइ गोनांखा। बेफोरबायदिया जोंनियाव कन्टिनिउ सोलिगासिनो दङ। जों मथथे नेट अन खालामबानो बेफोरबायदिखौ जों नुनो मोनगासिनो दं। थ' मानो सोलिगासिनो दं? जों दिनैहाय बर'नि गेजेराव आबुफ गैया नामा? बे आबुफा दिनैहाय बिथांमोनखौ होबथानो बा माबा मोनसे राहा लामा लानो थाखाय बेफोरनि सायाव जेबो राहा लामा गैला नामा? आं बेखौ सानदों। नाथाय जुदि गैयाब्ला, बेफोरबायदि जुदि आबुफोरा जुदि बेफोरनि सायाव जुदि एसे होबथायाबा, माने एसे गोख्रों राहा लामा लायाबा, एसे माने गाज्रि थासारि जाहैगोन आरोखि। बेफोरो उनावहाय रावनिबो राव खोथाफोरखौ खोनासंलायै जागोन। जाहाथे बेफोरबायदि जाया। गोदोनि समाव जों नुनो मोनोमोन आबुफोरा ओरैबायदि होबथायोमोन, माने सोरबाया जुदि गामियाव माबा मोनसे इलिगेल खामानि मावदों, गाज्रि खामानि मावदों, अब्लाना बेखौ आबुफोरा बा थांनानै बिथांनि न'आव सोंबाय, सोंनानै एसेनो मेन्टेलि टर्चार, फिजिकेलि टर्चार बेफोरबायदिखौ होयोमोन आरोखि। पानिशमेन्टखौ होयोमोन आरोखि। मेन्टेलि बा फिजिकेलि बेफोरबायदि पानिशमेन्टखौ होयोमोन। दा नुनो मोनबाय, दा बेफोरबायदिखौ एसे खम बा थांनानै बुजायहैनाय स्टाइलाव बा माबा मोनसे स्टाइलाव बिदिखौ एसे खम नुनो मोनदों। दा बिनि बारैनो जों फेसबुकआव जे हाबनानै नायबाय, सिगांसिन बेखौसो मालाबा गुरुब्ला नुजायो, बा ओरैबायदि लेथ्रा माने बेबहार बा ओरैबायदि गाज्रि माबाफोरखौनो नुयो। खम बैसोआव हाबा जानाय, 18, 19 बेफोरबायदियावनो सोरबाया गथ'आ दिनैहाय सोरजोंबा खारसनफानाय, बेफोरबायदिखौ नुनो मोनगासिनो दङ। थ' मानो बेफोरबायदि सोलिबाय थादों? 18 इयार्स 19 इयार्स बेफोरबायदि समावहाय मानसिफ्रा गावनि गोसोखौ जुदि हमथाना लाखिनो हायाब्ला, अन्थाइ बायदि गोरा खालामना लानो हायाब्ला, भबिसतआव बियो गाब्र'हैनाय, मोजां गोथौ हाखराव गाब्र'हैनायनि चान्सआ दङ। बै इयुथ्स बा हिनजावफ्रानो होन बा हौवासाफ्रानो होन, 18, 19 बे समावहाय जुदि बिसोरो मोनसे समखौ बारहोनो हायाबा, मालाबाबो बियो हय गाब्र'हैगोन, हय माबा मोनसे जाहैगोन। बे समावनो बर'आनो जा, सोरबा बांगालानो जा, बेफोरबायदियाव सोरनावबा खारसनहैनाय, बा साननैसो गेजेराव निउसाव नुबाय थादोंमोन, गुबुन हारिजों बेटारि गारिजों गाखोनानै फटक लालायनाय बा फट' खेबलायनाय, बेफोरबायदिखौ नुलायदों। ओरैबायदि लेथ्रा माने मालाबा बुंजाया बेफोरबायदिखौ आरोखि। जाय रावखौ जों बुंनो समाया बा बुंनो हाया, बेफोरबायदिखौ नुनो मोनो। जाय बुस्थुखौ जों न'यै गथ' गथाय जों लानानै ज' जिरायनानै नायो थायो, बेफोरबायदियाव जों माखासे बुस्थुखौ गुरुब्ला बेफोरसो सिगां फैयो। थ' आं आसा खालामदों सेकेन्ड टाइमाव बेफोरबायदि बुंफिननो गोनां जाया। आबुफोरखौबो आं एसे खावलायगोन, नोंथांमोनाबो बेफोरबायदिनि सायाव एसे नोजोर होयोब्ला, बा एसे माबा मोनसे राहा लामा लायोबा, माबा मोनसे स्टेप लायोब्ला मोजां जागोन होननानै आं सानदों। थ' बेजों लोगोसे आरोबाव मोनसेखौ आं खावलायबावनो लुबैदों। जोंनिनो बर'निनो आफाद, माहारियारि आफाद, जायखौ बुंदों जों आफाद आबसु, बिथांमोनाबो बै समाव गोबां होबथादोंमोन। बिथांमोनाबो दिनैनि दिनाव खामानि मावनो थाखाय गोबां बेस्थ' जानानै थायो। ओरै नङा ओरै, ओरै नङा ओरै, ओरै थानांगौ, ओरैबो बहाबा गुबुन गुबुन खामानि थायो बिथांमोनाबो। दिपेन बर'आ मालाय बोरै हारसिं हाख'नाय, इउनिटआबो मालाय बोरै हारसिं हाख'नाय, आं बेखिनि खोथाखौ बुंगोन। हाथ'वा। आरो बिसोरबो मालाय बोरैथो उदिस लाबाय थानाय, नोंनि फिसाया बैजों थांदों, बैजोंनि फिसाया बिदि थांदों, बेखौ उदिस लाबाय थानो सम गैया बिसोरहा। दिनै बिथांमोना गोबां खामानि थायो। दिनै इउनिटआव जेब्ला
कमप्लेन हैगोन अब्लाना बेफोरबायदि कमप्लेन हैब्लासो बिथांमोना एसेब्लाबो स्टेपखौ लानो हागोनखौ बायदिखौ नुहुरदों। थेवबो आं खावलायगोन बिथां दिपेन बर'खौ अननानै नोंथांमोनाबो जा एसे नुयो नोंथांमोननि नोजोराव जै नुबाय बेफोरखौ एसे बुंफादेरना होनाया एसे मोजां जागोन होननानै आं सानो। मानो होननानै बुङोब्ला दिनै 18, 19, 20 इयार्सनि गथ'फोरानो हौवायानो जा हिनजावानो जा दिनै बेफोरबायदिनि गेजेरावसो रासिन सोलिबाय थानायखौ नुदों। ओंखायनो नोंथांमोनाखौबो आं दिनै खावलायदों गोदोनि दिनाव नोंथांमोनाबो गोदोनि आबसु मा दानि आबसु मा आं एखेफ्रामखौनो नुयो। गोदोनिफ्राबो जायफोर आबसुफोर फुराना सेनियर जायफोरा रिटायार लानानै थाबाय बिथांमोनाबो एसे एक्सन लायोमोन। दाबो नोंथांमोनाबो आं खावलायगोन नोंथांमोनखौबो माने जाखिनि नोजोराव नुयो जाखिनि कमप्लेन फैयो नोंथांमोननि अफिसाव बेफोरखौ माबा मोनसे स्टेप लायोब्ला मोजां। जेरैबायदि क'क्राझार दाखालिहाय नैबे खुरमारिनि बिथांखौ राजा बसुमतारी होननानै जों राजा होनबा फ्रायानो मिथिजोबो बिथाङा दिनै गुबुन आइजोखौ लाना खारनायावहाय बिथाङा क'क्राझार ओरैहाय सेरफांगुरि साइडनिनो आबसुफ्रा बिथांमोना मोनसे बिथांनि लाना खारनायखौ नुनानै बिथांमोना दिल्लीयाव डाइरेक्टनो मोनसे फन हरनानै दोनदों बा इनफर्म खालामनानै दोनखादों आरो पुलिस थानायावबो बिथांमोना बिनि सायाव केस होदों होननानै बुंदों। मोजां जादों आं मोजां स्टेप लादों होननानै बुंगोन आं बेखौ। मानो होननानै बुङोब्ला दिनै बे सासेनि थाखायनो जों बर' समाज बर' रायजोआ नों आंहा दिनै बेफोरबायदि खोनासंनो गोनां जाया। गोबांथ' बेफोरबायदिनोथ' माखासे खोथायाथ' गोबां दङ बुंनांगौ खिन्थु बुंनो उसुबिदा जायो बेफोर खोथाखौ बुंनो। थेवबो आङो दिनै माने उफाय गैया बायध'था जादों। माखासे कयेकजना सासेल' नङा साथाम साब्रैसो बुंनायाव बेखिनि खोथाखौ बुंनो गोनां जादों। बावहाय सोरबाया दुखु मोननाय बा गाज्रि मोननायनि खोथा फैया। भिडिअखौथ' आरो गोलाव खोथा बेफोरबायदिनि बारै खालामोबा माखासे खोथाफ्रा गनो नागिरा आरो एसे उसुबिदा माने मोनो आरोखि बुंनोबो। गावनिनो मानसि बुंनो उसुबिदा नाङो। गुबुन खेथ्रआव आं आलादा सानो खिन्थु नैबे बा सोरबाया बिसि गोनांखाया सोरनिबा हिनजावखौ लाना खारनाय, सोरबा हिनजावा फिसाइ गोनांखाया सोरनिबा फिसाइखौ लाना खारनाय बे बेखौबा बारासिन नुनो मोनदों। नैबे जिहेतु बोसोरनैसोनि सिगां जोंहा मोनसे एकर्ड जानानै थांनाय बिनि उननिफ्राय एसे बारा जानायखौ आं नुनो मोनदों। ओंखायनो आब'खौनो होन बा बिथां जोंनि आबसुनि प्रेसिडेन्ट दिपेन बर' आं बिथांमोनखौबो एसे खावलायगोन नोंथांमोना सम मोनोब्ला बेफोरबायदिनि फारसेबो एसे सांग्रां खालामना होदेरनाया मोजां जागोन होननानै आं सानो। जाहाथे दिनैहाय सोरजोंबा गुबुन हारिजों खारफायोबा सोर हमो बेखौ आबसुसो हमो। दिनै आबसुआ जाहाथे आरो फिन खनसेबाव बेफोरबायदियाव स्टेसन बा बहाबा सोरखौबा हमफिननो गोनां जाया। बेफोरबायदि बर' रायजो राजा जेसेबां फेमिलि गोनांफोर बिथांमोनखौबो आं खावलायगोन नोंथांमोनाबो एसे जायफ्रा बेफोरबायदियाव बे टाइपनि दङ नोंथांमोना बेफोरबायदिनि फारसे गोजानाव थानाया मोजां। नोंनि खोथाखौल' सानबा जानाय नङा। जायफ्रा लाना खारलायगोन जायफ्रा खारदों बिथांमोना गावबा गावनि खोथाखौ सानबा जानाय नङा। गासैबो बर' रायजो राजानि खोथाखौ सानोब्ला मोजां जागोन होननानै सानो। अन्तत' दिनैनि दिनाव जों गावनि पार्सनेलिटि खोथाखौ सानालाबानो जों गासैबो बर' रायजो राजानि खोथाखौ एसे जुदि 5-10 मिनिटसो जुदि सानबाबो बा सिन्था खालामोब्लाबो नोंनि जा गोरों जा रोंनाय बेखौ फोरमायनानै लायोब्लाबो मोजां जागोन होननानै आं सानो। थ' दिनैहाय आबुफ आरो जोंनि फरायसा आफाद बिथांमोनखौ एसे खावलायगोन। नोंथांमोनखौ आं जर जबस्थि बुङा। नोंथांमोना जुदि मावाब्लाथ' मावानोसै। जाखिनि हायो जाखिनि सम मोनो बावहाय आबुफानो होन आबसुआनो होन एसे बेफोरबायदिनि फारसे नोजोर होयोब्ला एसे मोजां जागोन। थ' बाव बे भिडिअखौ सोरबाया नुनानै नोंबोलाय माथो खालामदों होननानै आंनि एगेन्स्ट उल्थानो कमेन्ट खालामनोबो हागौ। बावहाय गाज्रि साननानै बुङाखै आं बावहाय सोरबाया दुखु मोननानै बा गाज्रि मोननानै जेबो लाब गैया। आं माखासे पलिटिक्सनि खोथाखौ
दाहाय मोनायाव आं खालामगोन एसे रायलायनांगौ दङ पलिटिक्सनि खोथायाव दिनैहाय बेखिनि खोथाखौ दोनथ'नाय जाबाय जेसेबां बर' रायजो राजा दं बिथांमोननिसिम आरो लास्ट जोबथारनायाव बेफोरबायदि फिन सेकेन्ड टाइम आरो भिडिअ खालामफिननो नाङा ओंखायनो आं खावलायगोन बिथां आबोफ आरो आबसु बिथांमोनखौ जोंनि बर' हारिनि जिथु फरायसा आफाद बिथांमोनखौबो आं एसे खावलायगोन नोंथांमोनाबो जुदि सम मोनोब्ला बेफोरबायदिनि फारसे एसे सांग्रांथि खालामना होयोब्ला मोजां जागोन होननानै आं सानो थ' लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामला बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों